स्पेसियेलि बर' बिजोंनि फरायसालिफोरा गोबां जेंनायाव दङ। बे जेंनानि जाहोना जाबाय जे स्टुडेन्टफोरा प्राइभेट स्कुलाव फरायनाय, बेजोंनो लोगोसे जे गार्जेनफोरा गोजान गोजान स्कुलाव एबा बेलेग बेलेग मिडियाम स्कुलाव नाम थिसननायनि जाहोनाव जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। नोंथांमोना नायोब्ला दे जोंनि गामि भितर एबा भितर गामिनि गार्जेनफोरा गोजान गोजान स्कुलाव होयो, बेजों लोगोसे 15-10 किल'मिटारबाबो बेखौ प्राइभेट स्कुलाव होद्रायो। नोंथांमोना नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट हरनो दाबाव। बेजों लोगोसे जोंनि गामि स्कुलाव एबा जोंनि खाथियावनो स्कुल थायो, बर' बिजोंनि स्कुल, नंगौना नङा? बेवहाय नाम थिसननानै होआलासिनो बिथांमोना प्राइभेट स्कुलाव होयो, बेजों लोगोसे गोजान गोजान स्कुलाव होयो। बेनि जाहोनाव माने जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा एबा बर' बिजोङाव स्टुडेन्टफोरा खम जालांनो हमदों। बेनि जाहोनाव दा जोंनि आबसु बर' आफाद आबसु बिथांमोना दा गोख्रोङै सोंखारिगासिनो जे सरकारखौ। बेजोंनो लोगोसे माने सरकारा जे जोंनि बर' बिजोङाव स्टुडेन्टफोरा खम जानायनि जाहोना जेबायदि जे बर' बिजोङाव गोबांथार माने नांगौ जानाय एबा टिचारखौ जे सरकारा थिसनना होआखै, माने नांगौ जानाय टिचारफोरखौ माने थिसनना होआखै बर' बिजोङाव। बिनि जाहोनावबो जे गार्जेनफोरा सानो दे बेवहाय टिचारानो गैया, बेवहाय बर' बिजोंनि मास्टारानो गैया। बेनि जाहोनाव माने गार्जेनफोरा सानो दे बेखौ प्राइभेट स्कुलावनो होनोसै, माने गोजान स्कुलब्लाबो जों प्राइभेटावनो लगायना होनोसै, बे स्कुलाव मास्टार गैया। बेनि जाहोनाव दा बर' बिजोंनि फरायसालिफोरा बेफोरबायदि जाहोनाव गोग्लैनो गोनां जादों। दे बेजों लोगोसे आरो खावलायबावदों दे बे बर' बिजोंनि स्कुलाव जे खाथि खालायाव जे सरकारा सानै स्टुडेन्ट थाब्लाबो बे स्कुलखौ लाखिबाय थानांगोन। बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आबसु बिथांमोना माने गोख्रोङै खावलायदों सरकारखौ जाहाथे नांगौ जानाय टिचारफोरखौ जाहाथे थिसनना होयो। स' नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबा निस्सय बुजिगोन आरो मिन्थिगोन। स' नायलांदो बिदिब्ला जै बर' आर्मि। बर' फरायसा आफादनिफ्राय जों नोजोर होबाय थादों। बोसोरफ्रोमबो जोंहा 1000-2000 माने मेट्रिक होग्रा अनजिमा फरायसाफ्रा खमायलांगासिनो दङ। सिगां 20,000 गाहाम जायोमोन, नाथाय दायो 16,000सिम सफैबाय खमायनानै। बेखायनो जोङो गोबां समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसाम सरकारजों रायलायनानै मिथिनायनिफ्राय जों गोबां गामि गामि गिदिंनानै फरायसालियाव फरायसा बारायनांगौनि थाखाय जों गोबां हाबाफारि जों लाबोदों सिगां। जेंनाया गोबां जेंना दङ। दा बेयाव जोंना 1 नम्बरावनो सुबुं अनजिमायाबो खम जालांबाय। बेजों लोगोसे गोबां सरकारि फरायसालिफ्राव फोरोंगिरिखौ गभर्नमेन्टआ नांगौ रोखोमै बिथांमोना हरा, बे मोनसे थाबाय। लोगोसे गोबां गार्जेनफ्रा बेफोरबायदिखौ नुनानै सांग्रां माखासे गार्जेनफ्रा बिथांमोना माने गावखोन्दोआरि बा प्राइभेट स्कुलफोराव गोबाङानो हरदों, बे मोनसे थाबाय। बिनिफ्राय गुबुनफ्रा माने बर' बिजोंनि अनगायै गुबुन इंराजि बिजोंफ्राव गोबां हरनाय थाबाय। दा बिदि जाहोना गोबां जोंनियाव दङ थारैनो जोबलायना। दा बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै आसाम सरकारखौबो जोङो बुंबाय थादों दि बे फरायसालिफ्राव फोरोंगिरिखौ थाबैनो हरनांगौ, अब्ला फरायसाया बेयाव निस्सय बारायफिनगोन, जोंहा मोनसे मिजिं दङ। दा बेखायनो बिथांमोननि मोनसान्दि जोंनि गोबां जायगाफोराव दाबो आबसुनिफ्राय भलन्टियारि टिचार हिसाबै जों बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद खौसे गोबां जायगायाव नायनानै बिदि जों खामानि मावबाय थादों। भलन्टियारि टिचारबो जों गोबां फरायसालिफ्राव दिनै फोरोंगिरिफ्रा फोरोंबाय थादों आरो जोंनि आबसुनि सेंग्राफोर बा गामिनि लेखा गोरों सेंग्राफ्रा बिथांमोनाबो बै जायगाफोराव फोरोंनानै फरायसाफोरखौ सोलोंथाइ होनायाव बिथांमोनाबो बाहागो लादों। दा बेखायनो गभर्नमेन्टखौ जों दाबो खावलायदों, बे मार्जार बा एमालगेमेसननि थाखाय जि नटिस फैदों बेयाव बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जेराव 0 जाबाय बेखौथ' जों बुंनो हाला 0 जानायखौ, नाथाय माखासे स्टुडेन्ट थानाय जायगाफोर दङ। बेखायनो जों बेखौ राइट टु इडुकेसन एक्टनि आन्दाराव जुदि नायोबा जोङो 1 किल'मिटारनि गेजेराव गंसे फरायसालि थाथारनांगौ। बेखायनो जों गभर्नमेन्टखौ खावलायदों 1 किल'मिटारनि गेजेराव सासे स्टुडेन्ट दंबाबो 2 स्टुडेन्ट दंबाबो बे फरायसालिखौ जों लाखिनो थाखाय जों खावलायदों आरो बे लाखिनांगोन। आरो बिथांमोना लाखियाबा जों बेखौ केस होगोन बिथांमोनखौ। मानोना राइट टु इडुकेसननि बायदिबा साफ्रोमबो फरायसालिफ्रा 1 किल'मिटारनि गेजेराव एलपि स्कुल फरायनो मोननांगौ, 3 किल'मिटारनि गेजेराव एमइ स्कुल फरायनो मोननांगौ आरो 5 किल'मिटारनि गेजेराव हाइ स्कुल फरायनो मोनथारनांगौ। अब्ला बेयाव जोंनि फरायसालिफ्रा 1 किल'मिटारनि गोजानाव जुदि एमालगेमेट जायोबा बै जायगायाव 3-4 स्टुडेन्टफोराथ' मोनसे जेंनाजों मोगा मोगि जागोन, बे फरायसाफ्रा बहा फरायगोन। बेखायनो जों आसाम गभर्नमेन्टखौ खावलायदों आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों बा मेसेजबो मोनसे होखांबाय दि 1 किल'मिटारनि गेजेराव थानाय फरायसालिफोरखौ दोननाय जागोन। बेखौ जोंबो दा जों बे लिस्टखौ बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जों बेखौ नायथिंगासिनो दङ। जों जिल्लाफोरखौ रिपर्ट खालामजोबनो होदों दि बबे 1 किल'मिटाराव दं, बबे बेसेबां इनरलमेन्ट दं आरो बिथांमोननि गभर्नमेन्टनि लिस्ट होनाया बेसेबां सैथो बेखौबो जोङो नायबिजिरदों।